केशव मोसाहारि क'क्राझार आसामनिफ्राय हादोरनि साफ्रोमबो नोगोरारि नोंथांमोनखौ खावलायोदि हादरनि 75 बोसोरारि उदांस्रिनि अमृत महोत्सवजों लोब्बा लाखिना फैगौ 13 निफ्राय 15 आगस्ट 2023 नि गेजेराव जों बयबो हादरनि फिरफिलाखौ नखर नखर बिरहोनानै हादरखौ मान बावनि फै। जय हिन्द। क'क्राझार आसामनिफ्राय हादोरनि साफ्रोमबो नोगोरारि नोंथांमोनखौ खावलायो हादोरनि 75 बोसोरारि उदांस्रिनि अमृत महोत्सवजों लोगो लाखिना फैगौ 13 निफ्राय 15 आगस्ट 2023 नि गेजेराव जों बयबो हादोरनि फिरफिलाखौ नखर नखर बिरहोनानै हादरखौ मान बावनि फै। নমস্কাৰ, মই প্ৰলয় কুমাৰ দত্ত কোকৰাঝাৰ আসামৰ পৰা কৈছোঁ। দেশৰ ৭৫ বছৰ স্বাধীনতা অমৃত মহোৎসৱ উপলক্ষে 13ৰ পৰা 15 আগষ্ট আপোনালোকৰ ঘৰে ঘৰে তিৰংগা পতাকা উত্তোলন কৰিবৰ কাৰণে মই অসমবাসী, কোকৰাঝাৰবাসী, বড়োলেণ্ডবাসী, ভাৰতবাসীক আহ্বান জনালোঁ। জয় হিন্দ। मेरी माटी मेरा देश, मेरी माटी मेरा देश।
लामानि नायजाब डिसप्ले बेखौ दिन्थिनायाव नुजाफैनाय जोंनिनो फरायसा फोरोंगिरि आरो रायजो राजा नोंथांमोन दा नैबे जल जीवन मिशन बिनि सायाव सरकारा मोनसे बिथोन हरदों गासै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 10खान स्कुलाव बे लामानि नायजाबखौ दिन्थिनो माबा हरदों जोंनो 10खान स्कुलनो दायित्व हरदों दा जोंनि स्कुलाबो गोलैफाबाय ओमफ्राय बेखौ 15 आगष्टनि सिगां बानायनो थिनदों बेखायनो जों दिनै तारिखखौ थि खालामनानै लादों दा जों जायगा दाबसेल' नङा मोनबा जायगायाव जों खालामनांगौ दा जों मोननै खालामखांबाय दा नैबे थामथि जागोन बेखायनो खाथि खाला थानाय रायजो राजा नोंथांमोनहा अननानै खाथियाव फैनानै एसे सहाय खालामोबा मोजां जागौ Mabrey dong Maday. Oh, moजाङै दंमोन. मा मानोबा फैदोंमोन नामा? Maaba Maday yang सरखारनि मोनसे बिथांखि लानानै फैदोंमोन. सरखारनि बिथांखि सोर फैदोंमोन नामा? नङा Maday yang bukan जेब्ला दै खेबलाय बुरा खोनाफेरानो. थां नाङा आंबो बेबायदि दै खेब थां. नुबायना रायजो-राजाफोर नुबायना दै खेब लागायग्रा सेंग्राखौनो होखारहरबायसो बेनि उनाव मा जाथाय जाबावखो फैदो रायजो-राजाफोर नायनि फैदो Ayo mau disalamin gebra. Ayo ini dia. Harus follow begitu. उदै सानै होनदों नोङो जासोबाय खियाखौ मोनदों होननायनि नाय बेदरै दाना उदै सानै खिन्थाबाय Dana daya sudah lewat. Dua belum sampai kurus itu yang dia. Dia sudah jadi dia. Macam ini nanti kayak sudah di sini dari follow. Ini cuma di kurung sudah nah. अ बेखौ खुरनो मानो हायो नामा थाखा गैया फैसा गैया दं दैया बेसेबां गोथौ थांदों बेखौ मिन्थिदों नोङो नै आयं सोलाय मा नांलायलायखो माबा आयं दै थैनि नांलायलायदों मैयाबो बेलासियाव अखा हानानै दैखौ लायोमोन जोङो हनै बेखौनो बुलायहां नांलायलागासिनो हाब आयं दा बै जल जीवन मिसननि दैखौ लगायाखै नामा जल जीवन मिसननि दैखौ हाब आयं जालाय बेखौलाय थाखा गैया फैसा गैयालाय बोरैथो लगायनो हानांगौ जाखो बे नङालै आयं बे जल जीवन मिसननि दैखौ लगायनो थाखाय रांनि गोनांथि जाया बेखौहाय सरकारा जोंनि जुनिनो बानायखादों आरो बे जल जीवन मिसननि दैखौ जोंनि न' लगायनाय जायो आरो बेहाय गदसेबो रां लाया सरकारा आरो बे दैया जोबोद मोजां अ होमबा बिदिसो आयं होमबा जों माने दैखौ बाहायनांगौल' औ आयं दे बिदिब्ला आयं बे जल जीवन मिसननि सेंग्राखौ फन खालामनानै लिंहरफिनदो र' आयं हेल' नुबायना रायजो-राजाफोर नुबायना सिगाङाव दै खेब लायग्रा सेंग्राखौनो होखारहरबाय बेनि उनाव दै खेब लायग्रा सेंग्राखौ लेंहरफिननो गोनां जाबाय बेनि उनाव मा जाथाय जाबावखो फैदो रायजो-राजाफोर नायनि फैदो माथो दैयानो गवासै ओइ आब' मा खालामदों नै दै गिलाससो लोंनो टेबाव आजावदां दै गिलाससे लोंनो दानो टेबाव आजावनांगौ जाबायना आजावाबा नोंनि बाथ्राखौ लानानै दै टेब लगायबाय माथो दैयानो गवा मानो गवा जानांगौ र' आं जल मिसनाव फन खालामनि दे खालामनाय हेलौ आदसा नोंथां बे दै टेबा मा जाखोथाय माथो दैयानो गला Itu आंनि दाय नङाना बेथ' नोंथांमोननि दायसो दै टेपखौ जानला मोनला सानफा थोलो लगायनानै दोनोब्ला दैयालाय माबोरै गनांगौ जाखो आंथ' गाज्रिनो बे खामानिखौ हाला लां मावनो मानो गारनांगौ जाखो सरकारा नोंसोरनोलाय
आरो दान मोनफ्रोमबो 6,500 रां होदोंना मिथिगौना मिथिया फालाय ए नंगौना दे होनब्लालाय आं बे खामानिखौ दिनैनिफ्राय मोजां मावसिगोन दे दिया गसिगोन दे नुबायना रायजो राजाफोर नुबायना गामियाव दै टेप लागायखांनायनि उनाव मा जाखो बेनिखायनो जों दैखौ मोनदों होननानै बाहायला फैनो नाङा नङाब्ला जों समाव दैखौबो मोननाय नङा बुजिजोब्बायना रायजो राजाफोर सरकारा जोंनि थाखाय लाबोनाय जल जीवन मिशनखौ यदि भारतखौ 2047 सिम गाव गसंथा आरो जौगासार हादोर बानायनाय सिमांखौ मोगथां खालामगोन गुबुननि दान्दाबैनाय सानस्रिखौ रोदा सुनायनिफ्राय बोखारनानै गारहरगोन हादोरनि सोदोमस्रिखौ लानानै गोग्गाखांगोन भारतनि खौसेथिखौ गोख्रोंसिन खालामगोन आरो हादोरखौ रैखा खालामग्राफोरखौ मान बावगोन नोगोरारि जानायनि मावबिबानखौ मावफुंगोन जय हिन्द राष्ट्रीय संगीत शुरू करेंगे शुरू भारत माता की भारत माता की হেল্প কৰিলে স্কুলক আৰু টিচাৰ ষ্টুডেণ্টসকলক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ